Hello लोगोफोर दिनैहाय नै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मा होनदों दिनैनि भिडिअआ गोबां इन्टारेस्टिं जागोन सेंग्राफोरनि जागोन दिनैनि ब्लगआ थांसै थांना दा खोन्थानोसै मा सावरायनो नागिरदों सेंग्राफोरा दिनै बैसागुनि सिगाङाव एडभान्स मोनफैगासिनो दं नै जायगायाव फैगासिनो दं बैसागुनि थाखाय पार्टि जानो सावरायगोन दिनैहाय फैजोबाखै मानसिफ्रा फैजोबाखै उन्दुगासिनो दं बिसोर आरो फैबावदों ना खै लाखसो रानगोनथाय सासेयाव ना रानगोन ना राना 5 लाखसो रानगोन 5 लाखसो मोनसिगोन होमबा माथो केटिया 390 खौ मोनगोन बिदिनो लानोसै नै 1.5 लाख रानखांनायनि उनाव मा जागासिनो नै 1.5 लाख रानखांनायनि उनाव मासिखौ हांलाय 1.5 लाख थानानै हाथियार बायना लानो हाया नामा गोगोल जाबाय नामा ना रहिन नो अमा थैनि माबाखौ लायबावनोसैनो मा होनो ना लायमानोसै नाखौ लायमानोसै मा राव बुङाब्रा लायमानोसै दे थाब लायदो masa kuliah coba mana coba deh moja anak suka nak wadah. जोंना नाखौ सायसिगोन हसिगोन नाखौ मा नानिखा नायाबो नानिखा थायो डेन्जारलै ना बिगुर सायग्राया डेन्जारखा जोंथिना खानजं बायदिसोखा खानाय स्ट्रि होग्राया सिख्लाफोरा खानाय स्ट्रि होयोना बेबायदिसो डेन्जारलै गोदान मडेल ये संख्रि हाबनानै बुलायनाय ओइ हानाय खोनादों बंलेलायाखै नामा सिखाया
बुधबारा थां माथो सोरबा लायदोंमोन